दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननो आं देखायनो आखायाव लादों। नायदो आं मा लादों आखायाव नाय। फ्लिपकार्टआव आङो मांगायनानै मोनबाय आरो दिनै। बेखौ नोंथांमोननो दसेनि उनाव बेखेवनानै दिन्थिगोन आरो आं। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं दाहाय माने दसेनि उनावनो नोंथांमोननो देखायगोन आरो मा बुस्थु बियो। आं बेयाव मा लादों आरोखि। दा रुमै नैथ'वाखै, रुमनि लांगोनायाव आरोखि। रुमनि लांगोना सेराव माने आङो बेखौ लाबाय आरो लांफैबाय। दा बियो बिराद गिदिर आरोना, हमना ला भिडिअ बायदिसिना बानायग्रा ना मा बुस्थु बेबो ओरै एक्टर क्लास होनाय नामा बियो मा बुस्थु आरोखि। दा नायबासो मिथिसिगोन। आं माने नोंथांमोननो आं दा फाइनालि लोगोफोर रुम मोनहांहां जाबाय। माने एसे ओरै आगोलथिं थांदोंमोन नालाय, एसे सिगांथिं। ओमफ्राय दा आङो नैबे फ्लिपकार्टनि बुस्थुखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो सिङाव थांनानै बियो मा बुस्थु नङा होमबा। बेखौ आङो लाबोबाय फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनानै। बे गलसो बुस्थुआ, बियो राउन्डसो आरो। ओमफ्राय बेखेवनानै नायोब्ला बिनि सिङाव मा दं, जेनेबा बिनि सिङावहाय मा दं बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन आरोखि। दायो नायदो बेयाव मा दङ, नायनोसै नङा होमबा। नैबे आंनि उन्दुग्रा आरो दायो आं बेखौ बेखेवनानै दिन्थिनोसै नोंसोरनो। नै बेयो मा बुस्थु नायदो। वाव, आरो मोनसे दंबावलायो नै सिङाव दंबावोसो। औ सेन दंबावोसो आरोखि। नै मा बुस्थु नोंथांमोना कमेन्ट बक्सआव गथ' फुथुगासिनो बेनो दा नङा मा बुस्थु मा बेखौ मोजां नायबासो मिथिगोन दा। नै बियो वाव, नै आयौ औ एसे रे मारै खालामथाय बेखौ मा बुस्थुलाय। माबायदि बुस्थुआ बिदि आरो आं सिङाव हाबलायबाय आरोखि। नै माने बिराद फिसा आरोखि, माने गुफुरसो फैबाय बुस्थुआ। सेनामोन माथो ओरैखौ मारै बासा माने स' जेबो जादों आरोखि। नै बिजों ओंखारबाय बिजों ओरैजाय हाबबाय। मथा मथि सासे मानसिनि नायनोसै। फारनैथिं दरजा दं, नायनोसै दा जागोन ना जाया। एक्सुवेलि सासे मानसिनि थाखाय जायो आरोखि। बयबो एसे नांगोन बुस्थुआ बिदि थागोन आरोखि। बियो बिदि थागोन, बिदि जासिगोन आरो बिदि जासिगोन। ओमफ्राय बेखौ एसे मोजां बानायना लानांगौ आरो बिदि। ओमफ्राय बेखौ एसे साथो खालामनाय जायो। हाबदो आरोखि बैखौ ओरै फानदो बुस्थुआ। बे मुसिसो आरो ओरै माने जाहाथे थाम्फैया हाबनो हाला आरो बुस्थुआ थाम्फै। वाव बिराद मोजां। स' गाइस अननानै लाइक खालाम, शेयार खालाम कमेन्ट जोबोद लोगोफोर। आरो नांगौबा नोंसोरबो माबायदि मा जायो नोंथांमोननो फोरमायनो हागोन। लाइक खालामदो लोगोफोर।